खुलुमका जतननो सानजरनि जतननो खा काहम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिवो आनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो बाइजालबारो काइसा कतरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनि तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लेग टी जों आरो रेली खालायका आबोनि परेबो एम सोहेल देबबर्मानि दैदुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मंत्री बिनि दैदुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाइपुगला मुंगिया कामी ताई रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसा रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खालायजाखा बुबागारानि फटो कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो बकक सालायजाय गया कोनो बैया तफन आं फटो ताङै बर' आरो थेफाखा अब तां साइमिया बुबागारा प्रोग्राम थानाय बर' अनेक प्रचारिका बुबागारा थांलिया बुबागारा ताङै पान्डावा थांलिया अब मियानि जे प्रोग्राम तंनाय मंत्री तंनाय एमएलए तंनाय ईएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय मेन जे प्रोग्राम रेली खाइमानि व स्लोगान निमानि उठुन मंच कावै बासन निमानि उठुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरो मिया बासन दिनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मंत्री बनो तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब ईएम ब कक सानाय अबनो बरनो सासाका खरकसा हाफ मंत्री कक साइतंफुर बिन गानाव बसावै ब बनो ब साजाका अकंनो सादिहनि आमतिबो मांकलिओ फाइका अनेक बरंनो अनेक किसुनो बर साका अनेक आवाज कतर खालायका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुरनाय बा नायकलै खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुरक टंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सितरा सानान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा कुवागै थांमान हाय कुवागै थांखा मिनिस्टार साफ्रो बसो बरक टंथ आबतिनि मेनि भिडिअ चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बन रेख्लायना नाङाने बा फुनुंना नाङाना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पाठ्यक तंग मत पाठ्यक का मुसुकनो जे रंजित देबबर्मा मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदि को फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मा नि लीडरसिया बिनि बॉसया रंजित देबबर्मा एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फाइका ताताल कक साइ तुबि फाइका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंनो आरो जे तिनि माथा तुबि फाइमानि म आरो एमएलए न कुल ने बागैदा जोंनो तुबि फाइ कुलुइ खानारिना बागैदा तुबि फाइ आरो मेन उद्देश्य तामो
illegal migrant se reklainani bagai singaro gathering ung hingkai rally khainani hingkai tangai MLA Ranjit Devaborom no kuljaka omong kongka mia salai jaka kendoro buji khana mia aro ja rally khlainai aro ja mass gathering khlainai borni লক্ষ্য উদ্দেশ্য tamo borni লক্ষ্য উদ্দেশ্য hingkai omoya je illegal migrant no reklainai ya borni লক্ষ্য উদ্দেশ্য hingkai Ranjit Devaborma no botei khaiye kulnani Ranjit Devaborma no mung botike hamia khlainani obose hasteni no khoboi ani Ramchandra Ghatni lukurok sao ang MLA ungmani porewo aro tamong khlaijaka development tam samong tangjaka chongmari jorawo Ramchandra Ghatni bororni thane ang jokhonta নগ নগ থাঙ্গ যখনতে আং লোকরংনো কগ্রো আনো 2 বছরনি জরারি দি আং নংনি রামচন্দ্র ঘাট সামুং টাংনাই আনো সেব্রি কাংকাকাই তিনি 2 বছর রামচন্দ্র ঘাটনি গোবাংমা সামুং টাংজাখা গোবাংমা লামা ন স্টেট হাইওয়ে খালাই জাখা গোবাংমা লামা পিস খাইরি জাখা তাবো গোবাংমা লামা খালাইজাংনি থাঙ্গै তঙ্गो রামচন্দ্র ঘাটনি দীর্ঘ দিননি যে জিংজালো তংबै মানি তাবো বড় রক লামা কাহামতি হিমুই তঙ্गो आगामी दिनों तेबो हिमनाय अमो सिमिया चिनी रामचंद्र घाट विधानसभा केंद्र वो साल कलक मांखा बिसी कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइथांका चिन आरो उनको थाना करे खय डिस्ट्रिक्ट जत्तो विधानसभा केंद्र न थानांखा किंतु रामचंद्र घाट थाना बाबू बासुक जायाखो आं फाइमानि परेव अनेक चाइतकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेवो जों चाइतकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जुन आदिनो जों उद्बोधन नुखा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय खु भयस सुस्तेर बा आदिनो उद्बोधन नुखा आदिनो आ मंत्री नो आरो इनभाइटेशन खाइजाका मंत्री आदिनो फाइरागलिया तांगै फाइरागलिया तामने हिंगा हिंगाकाय आबो त सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे रामचंद्र घाट डेभलपमेन्ट नि सामुं तांजाका चीफ मिनिस्टार निजेनो आदिनो बलाइलांखा जे रामचंद्र घाट तामो तामो सामुं माने जखन बनो साइखना रिजाका आब समय बो साका जे अरो अनेक सामुं उंखा अनेक खलाइजागै तंखा बसकांनि सालाबते बो खलाइजागानो अरो बो खाइका उमो ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र घाटनि लुकुरंनि कपाल काहाम मियाता काइसा चीफ मिनिस्टारनि अफिस होइतां ककमा मांखा आनि MLA हस्टेल फाइका आरो बताय 13टा काम ताबो कटाल खाइ तांजांनानि बागै चीफ मिनिस्टार अफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थांगै तंगो आबो बाय ताइ जे लामा बाखि तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो गो ब्लैक टप गियाखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटो गाहाय मा तंगो उंगाने हेने आं खाख्लाय ककुंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तुयै गोबांमा बर कक साका खरकसा EM साका डेभलपमेन्ट लाकि उंगियाखौ बिनि मखल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाकानो EM ना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामाबो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकायाव नखलायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिथि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देबबर्मा साइमानो बताबो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चिफ इन्जिनियार मानि जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अबब आं निजेनो चिठी सुयो निहार बाबु साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर मानि अब रहजाखा ताखलाय बिसो 25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठिबो आंनो रिवो ताइ उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कुल गानावो आरोनि स्कुल बिल्डिं टाङै तंमानि तैजमो गै थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देबबर्मानो आं निजेनो फन खायो आं फन खायमानि 2 दिननि बिसिङावनो बारो इ थामिर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब EM माने परे तामो खलाइका अब सिमनानि बर काहां कानो साइमानो ताइ काइसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तेरै सावानो सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंकाकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एबं तिप्रा सारंनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरंनो तलांगै रन्जित देबबर्मा जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कगनो साका आनि बोसानि कगनो साका
ani babuni kongno saka ani takhok bukungni kogrongno boti saka ano bujoknani ano tui thanda kamke khalni woi bono ko khaidi gobang ma saka ang sanani musungya ahaipano binomti ব্যক্তিগত attack khaimani bagai ang tini Facebook ang bo mas hasenai saya tongmaya tini bubagara bayang kok salaika bubagara sawo omoto blaikeno saya binomo personal attack mani bano sawo ahaipano nangbo kisa wanso kui sasidi moto blaike ka satori thanani ungtongka ne ang aboni bagai na sanani musungo ang bini family tini je minister mia rosik kota khai moja sajagai bengo bidrup khai saka ang bono sananayo nang tangai nin bihik bai bisi kolok ma tonglaya tangai nin bihingno nang alka jaga sakagai toni nang bai baksa tongya tangai agnono singnani musung nang abon bo uttori di nang onek bengo bidrup khaika ha nang nije ani nogo phaibra ani bihingni yakni mamui songjak nang sai thangka othos tini nang moja nangai rosik kota khayei nang ani bihingni kongno tinti saka ha nang wan sugui nai di nang hai khoroksa minister nang nijeno onek इंग्रजी mano hindi mano bangla ono mano nang hai sai mane kre gyan ganang nang hai kre nai nang niji wan sugui nai di tangwangoi dai kai sanan musungo nin bahana je khoroksa sikala tongko ta boro tong nin bahana je khoroksa no buni dofa bai kai kha abor tang salia kintu nini nang edisini titi edisini deputy CM mungkha leader of opposition mungkha ba minister kha nin bahana je kaise sikala boro tong tabo nangabo sabi ang omti sana kya kai sana musungya kabang ma sana tebo saimano kintu omorongna sana ne musungya tebo kabang ma sana tong ang ka omti sana thangka kai kaisa ni jodi sung khalai salai ka kai mo thagai mangla sutrang wan sungnani jora phaikya wan sugui nadi nang tabu boys komlia onek ungkha onek kisungko ang omobo saimano je nang ano je boibe burina ni himani bono boi suja khaina nangani himani okokban thani phaisok paikya obobor tongwan thani ano sapaikya borok phai je sar non target khai tongo bono buna nangane aborok aonai kisu tong tai obo simia mia বাইজালবাড়িনি যে অঙ্কব আরো অনেক শাখাব যে সালাম থাকা আঙ্কাকাই ব নিজে তিনি তীব্রা মথা ফাইমানি অনেক লাইবুমা দङ বা পার্টি কয়টা সবাইকা পার্টি কয়টা খালাयै ব তিনি তীব্রা মথা সবাইকা অবনি যদি সালান থাকাকাই কগে এখানে সালান থাকাকাই গোबां मा दङ কিন্তু आं सालानि मुसुंया 16 বছর তাঙ্গে খইন্দরই তংনা নাংখা আবো আং সাইমান রামচন্দ্র গাত 14 তারিখ রেলি খাইনেন সিকাং আগি ও এনসিটি খাইপ্রো যে বড় রং নং তৈ দুলমানি অ বড় রং নং আসুক বছর কিন্তু নং খবর নাইয়া কিন্তু রঞ্জিত দেব বর্মনের বিরুদ্ধে যখন তে রেলি খাইনা প্রো প্রত্যেকটা বড়নে নং ফোন খাইকা হর খাইকা অনেক বড় বাই নং মালাইকা সালাইকা অনেক কিছু খাইকা বস কাঙ্গ ক কাহাম কাহাম সামাবাই ওকলগ তাওয়াইসা ক খামিয়া সামানি আবং কঙ্গো নং ওয়ান সুগইনা দি नों बाय अनेक गोबांमा बरक खोथाका किन्तु ननो या करि थांगो तांगे या करि थां नों मान सुगैनाय दि बसकां सालो तेबो या करनाय आर आंगमो बो साननानै मुसुंगो गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेता रंनो एमडीसी एमएलए बरंना आं साननानै मुसुंगो वान सुगैनाय दि ब जखनते बिनि स्वार्थ उंना फ्रुकाय बताम खायनाय ब ननतलां थानाय फायदि जोंमति खायना नांनाय আর যখন তে বিনি সার্থক পূরণ থাঙানে বনন ইয়াকারি নাই বনন খিতারি নাই অবরং খালাই বুমা নরং নাই নাই দি সুতরাং जों आं যতনন সানান নাইও বিনি উদ্দেশ্যতাম মিয়া আর গ্যাদারিং খাইমানি আর বুবাগেরা অনেক কিছু সাকা কক অবজেতা লাইভ ফাইয়াং সালিয়া তিনি বুবাগেরা ন সাকা আঙাবো সালিয়া কিন্তু কক উদ্দেশ্য কাকে বিনি অম যে আনি লগি মুসিক এমএলএ তঙ্গ মুসিক এমডিসি তঙ্গ नों बुबा गरा आनि कक बै मा सलिनाय नों जुदि आनि कक बै सलिया हिंकाकाय आंनो बाय कागै थांनाय अ पलिसि तयै बहारो मिया आ ग्यादारिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 ने परिवर्तन का नों वान सुगैनाय दि आगिनि नि अ जे थियोरि नि न पलिसि 2026 2028 सलिगला এবং
अमबो चाइतखा जे एडिसि तिति एडिसिनो सोबायनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सोबाय मैया बुबागारानो लासि मंग्रिनानि बागै अनेक किसु चाइतखा साइमानो आं गोबांमा किन्तु सागलाक अब सालसा जुदि साना नांगाखाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाखाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो अमति तथ्यबो तंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगलाक अमति तथ्यबो आं थानि तंगो आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताई कैसा कखा जे आनी जेखाने बक्तितारे बई लाइफ दिख माने अब नाकि आं रिसार्च खाइरिफो आं रांरि वई टीम खावई नाकि अब खाइरिफो अब विश्वास योग्य चिनी हास्तेनि लुकरक नर अब न पुइदो दसा आर जखन त बन लाइक रिखा बन हामजाका बिन पखे कमेन्ट काहाम फाइका अब खाइ जतन काहाम अब ठीक दं अब आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विश्वास ता खाइदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लुकरक कमेन्टिन अनेक परिवर्तन हेका लुकरकनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि अब नंखा नि बिनि बुइबिन अंकब बिनि कमेन्ट नि बिसिंतिन ब बिनि खानि कग्न साइदं ताबो चिनि सोशल मीडिया जुगो लुकरक सोशल मीडिया तिनो मालाय लायो सोशल मीडिया कक साइदं सोशल मीडिया तिनो चिनि लुकरक ब काहाम हामया नाहिलाय तंगाय काय अबनि बागैनो आं सानाने मुसुंगो जे थिनांगो जाहाते अमति ककटा सादि बा अमति सामुंता तांदि जेता जों निजेरान बिसिंगो थानचां तंलाय माने अब कागै थांतो अबर अमति सामुंग आंनानि कगिया गैता कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबागारानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबागारानि आनि लिडार आं बनो मा साइगेरानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि पारमिशन निखायसे ब आं थानाय निनि कक बाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि कक बाय रंजित देबबर्मा सलिगला निनि कामान बाय सलिया एकमात्र बुबागारानि कक बाय आं बिनि कक बाय न सलियो ताबसिक जरा एवं बुबागारानो प्रथम तुयै जेनि सनखलान हयते पद्मबिल जरा बन पुइला से बिनि समय तलांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगर नियम बर तं आदिनो बुबागारानो कासुनानि बागै लामाव अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया तिनि नों मन्त्रि इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबागारानो तैफांबाय जखनते ब कंग्रेस याख्रि फायो बुबागारा तिप्रा ने कैसे एनजिओ खायका आदिनो नों बुबागारानो याख्रि थांगो नों आयन पेति तैसे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबागारा 2021 5 तारिख फेब्रुवारि वो तिप्रा मथा तैसा पार्टी घोषणा खायो आफ्रो नों तैसे फिरगै फायका नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जानाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फैलायमानि इंगंलाय तंलाय फैलायमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो सानाय नाय नों आबो रगनो पगै थांगो साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंपानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एवं आगामी दिनाव सासिनाय अमनो कक ताई कैसा ककखा डेभलपमेन्ट नि ककनो तयै ब अनेक किसु सानानै नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनानि बागै आनरनि पद्मबिलनि रेन्जानो ट्रान्सफार खाइबिने ट्लान थांका आनर कैसा बरक बुरिनो रिरि फाइका सामुं तांगै मैया जों रेन्ज अफिस नि बागै हा सानका एग्रिकालचार नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्रि बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो उनका नाय आको नाय 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दार सामुं थांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कैसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि अब बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंगिया खरकसा टीचार न तिरि फायका आमपुराव अमति गथना गोबां मा दं
ang saiman omorokno saya kintu omorok saya development kaham dofani kaham sakakai joto jagana no जों खायनानै नांगौ जत जागानो डेभलपमेन्ट उठुन अमनो ताई खरबचा हाफ मन्त्री साउका तमो रिजिग्नेशन बुबागारान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगौ नों सानो नंगिया आं स्पीकर थाने सैतलां आं स्पीकर नि थान आं जे सिति सैतलांमोन नों नुखा ना नायखेन आं साम थाने सिति सैख्या नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईएफएफ तिनि याकरि नों रिजिग्नेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमनो सा साइया नों तो साइया नों तो विश्वासघातक नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबा गराबे मालाय फैका बुबा गराबे मालाय फैयै नों कंडीशन दिउ आरो फायु मंत्री मारि नै हने बुबा गरानो तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अदिना कासा मिनिस्टारनि आन्दारो से नों ताबो सामुं थांना नांगौ नों एसेम्बली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खायरगो अमरकनि तेबो सानान थांकाकाय आं गोबां मा साइमान आं साइकला सुतरां अमतिरक ना नोंया कग्रंनो जों सालाया थांमानसो मंखा बुकु कग्नो जों जत साया तंमानो आसेगनो काहा तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन द तंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं नर परिदा नायखा डीएम नि रुल्स तम एसपी नि रुल्स तम चीफ सेक्रेटरी नि रुल्स तम डीएम डीजी नि रुल्स तम आसाम राइफल नि रुल्स तम बीएसएफ नि रुल्स तम न परिदा नायखा नरक सावो बो साइसुं माया साइसुं आं खायनानै आं लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড় গিয়া দিবা বরখে বড় গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानानै लोकुनो सलामो लोकुनो ताइसा बनबत उस्तारिख्लाय तिख्लाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइ दं निनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाब करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय नचाव बयस सुंथांखा निनि अ बयस नों अनेक किसु दंग दं निनि अनेक किसु सानानै थांखा आं साइमानो आं आबरक सागला आबो जाता सब समय यूट्यूब रग फाइ दं आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइ दं आबोनि बागै जों खूब लासियो निनामति तंमुं रंनो नुगै बुइबाय अ बरा बयस नोंआमति हिनजागै दं निनि बिहिक दं निनि बुसा दं नों लासिया फनो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जाग बायो सुतरां आबरक न सानानि थिगिया काई ते कैसा कोकंखा और कक दं तेबो जों ताबो जे सबा खालाय दंमानि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलाय दं म जेहेतु तिप्रामथा दाबि खालाय तुपमानिया म बीजेपी दाबि खाय तुमानिया म कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ ति दाबि खाय तुमाया म केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिखा जे टाइम फ्रेम खाई साइरिखा 30 दिन बिसिंगो म मा खायनाय हने फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थाने अमतिखे म जत दिन पर्यन्त तंनाय गखाने तिनि सावो नोंदा म पुइला खाइबा नोंदा साइमानबा नि ककबैदा केन्द्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 बो अमति नोटिफिकेशन फाइका खलबुइ तंजाव केब साइमिया 2021 ता काइसा नोटिफिकेशन उखा नर साइदामा अब नर साइमिया अब नंग थानि कपि करे आं कपि कलेक्शन खाइनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 ने होते आनो चिति रहजाका अ कपि रो सुतरां लासिनानि करे नकटांगन लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरा निजारस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिका हा कैसा एमडीसी साका तम हे
20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मन्त्री साख्लाय रेखा अरनि इलिगेल माइग्रेन्ट नायथ टिख्लायनानै बनो टिख्लाय रहनानै 20 जून फायाखौ माननीय एमडीसी 20 जून फायाखौ 20 जून अनेक सालखौ आरो माननीय स्वराष्ट्र मंत्री घोषणा रिया मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स से नोटिफिकेशन टिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बयबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पुष्प बन्तफ्रो नों कासुइमा एका कटक सरै थैनानै हेनै आं आफ्रो पुष्प बन्तनि आन्दोलन किन्तु आं नखया आं गया सुदु बुबागारा न इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टार ऑफ कक साका बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाका आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखेने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनकाना हने जुब नेता बा आंदोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइका तिनी लामा कसार माजारा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागारानो लासिमुं रिमानि बुबागारानो जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपर उंलिया चिनि खरकसा बरम गनां मिनिस्टार सहकाय मिटिं उंलायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मीट खाइयै अल्टरनेटिव रेखा 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमनकि बनो सुदु नर्मा ट्रान्सफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलायसेनाय आमते कासे हुमकिरवै प्रेस मीट दि दिखा दिनिखाय दिन 7 दिन लाइथांगा दिनी प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमा लेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट बा आंदोलन खाइ दंब्ले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन नि सम्पर्के कक्टमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खाया रंजित देव बर्मा चिरा खकानाब्ले कोन MLA MDC रक लाबसो पइन्द खरांति जायने कोन मिनिस्टार खरांति जायने मिनिस्टार नरक तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो सुरति प्रामथानि मिनिस्टार न हिया खानांग ने कक्रै येम रंग हिनका सिरिं टंग ताम खाइया थानाय नरक 4-5 बोसोर काता तिं टंग ताम खाइया खरकसा MDC साव निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरै मान हंगाकाय निनि कक से खानाय मान हंगाकाय TTADC नि डायरेक्ट फान ताइपरे से इनको एजुकेशन डिपार्टमेंट एडीसी नि चाबजे yang tomana nang kaisa soy rekha nang pai bole ari buka nono jonogon retam ni baga MDC songkhaba nini pet tong bole nono pet ni osok ustomane malik kharika abu ba nang lasina siklai bole ang for khaliya ang bumuk perliya ini khirok sirma siklai bole abu ni joba nono 2026 o golagati ni boror rina nasing laja muitu narik di कक चाखवा सावै बरनो मोनेरि मानानो किन्तु लोको आबो बाय सन्तुष्ट गया आबोनि जवाब नों मानानो ठीक समय ताइ खरकसा साका MLA ताम साका आं नाकि मेचुर्ड दुनिया खोपो मेचुर्ड दुंनाय ना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमि नाकि एक बांलादेशनि बरनो रिख्लायनानै आन्दोलन खाय फैकापो 1967 सनो ओ MLA आदा से नang साइमिया एमनकि बुफासंदा काइजा खाना आबो बखे सन्देह दं सुतरां औ 1967 सनो तिउजे सासैफोर छिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना बिदेशी बितरन चाइ हिने जे स्लोगान नि माने आप्रो नङा आसेकानि बाउसंका काइजा खां साइमिया नङाबो सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नang सावै आनो गियान न नंगिया आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हास्तिनि जतो बडरं न जों जुदि थानसा नाय तंखांखाय अ थानसाओ जों चिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लैग बाय जों लुकुनो थानसा खाइमिया जेतु म नेशनल इशू जों नेशनल फ्लैग दैनो लुकुनो थानसा मा खाइनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो
काउन्सिल अफ तिब्रासा हदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसिल वाति सेक सेक जों हिमका चिरा खगलाइका इलिगेल माइग्रेन नंना दाख्रि दाटिका नायतो गुइ मा तिख्लाइनाय बरन बंग हाब मा फिरगनाय डिटेनसन केम्प मा टांनाय स्पेशल टास्क फोर्स मा टांनाय हनै ताइ आबोनि बागै आं सानाय जे आगामी दिनाव जाहाते एमन कोनो ककटा सालायदि एमन कोनो कक हार दुंनाय जात जों ककटा सालायदि पार्सोनेल अटैकटा खाइलायदि तामनि हिंखाखाय पार्सोनेल अटैक हिंखाखाय आबो अनेक किसु उंगुइ थांलायो अनेक जेनि बोखाव हात नंलायो जों अनेक किसु उंलायमान सुजां आबरक उंखना नांगिया जों ताबो तिप्रासा रक बाय चिन बोखागो नासिग्लाय दङ चिन दफानि बररक जों तामो खायनो खाया चिन बुसकांगो बुबागारा दङ बुबागारानि तैदुलमा बाय जों दाबोबो थानसांलाय मा दङ आगे अनेक रिजनल पार्टी इंखा कागलाय थांलाय क्या गोबां मा कागलाय माने लाइबु मा दङ किन्तु बुबागारानो तिनिसु पर्यन्त तैदुलि दङ बुबागाराव जुदि अ पार्टी व करेंखाय अ पार्टी बकलनो तुकरा कायनि कायथाम उमै थांगाम सुतरां जों निजेरन बिसिंगो वानसुंनानि जरा फाइका वानसुंदि जतन ना आं साव साबो सिकां खायका साबो उल खायका बन कगिया हयतो आं सिकां खायकाना आन्दोलन नर किसो उखलक नखरका तबे म कायसा आं तिनि प्राउड केन मा सानाय रंजित देबबर्मा चिर खंमान उलनो तिनि जत जागाना काफ्राइमा नखलाय बेखा अमति खायै खरकसानो टार्गेट खायै कुलुय तिप्रासानि जुदि हामग्रां तंखाय रंजित देबबर्मा न कुलना नाय रंजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थानाय राजनैतिक खायगला नरक खायदि किन्तु नरक माइया निजिनि सात्तनि बागै सिमिनो नरक जुदि कक साइ तंखाय रंजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति आं फाइनानि मुसुं माइया किन्तु बाइक दंगै बुबाग्रा न तुबि फाइका बुफुरन सिमिसें को खायका एनआरसी केस फुरन सिमि जिनि बरम गोनां बिकेरां खलानो सावो रंजि जों दिल्लीयाव थांलायना नांगानै हनै बुबाग्रा नंगौ हनै आं थांगौ आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रंनि हाइपनो जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बरक 500 200 300 का थुमै आनो दिल्लीयाव रहरका आमते दिन अनेक थांका पारंगै फाइका तफानो तिनिसो पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फैका अनेक किसु लराय खाय फैका आनो आबरंनि एक्सपीरियंस रो सानानि नांगिया लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतन न सानाय पाइथाक पाइनानि सिकां जों जतन थानसाखाय बसकांग मा को चिन सभाव लुकरंनो तैमा कोनाय अमन पाठको आं बाय जे अनन एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तैयै बरक अ सभा न कोना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सभांखा अ विदेशी वितरण आंदोलन जुब समिति नामलंखा 1950 सन থেকে विदेशी वितरण करते হবে ইনার লাইন পারমিনি দাবি তিসাকা হ্যাঁ স্বশাসিত রাজ্যনি দাবি তিসাকা কিন্তু পাতিনি কয়া তেলেঙ্গানা যখন রাজ্যনি দাবি খাইপ্রো বিজেপি নি এমপি মিনিস্টার কংগ্রেস নি মিনিস্টার কে বতলে যতন রিজাইন নেবিকা তেলেঙ্গানা রাজ্যনি যে আঞ্চলিক দলক যতন রিজাইন দিবে থানসাকা নখলাইকা সুতরাং ও ইলিগেল মাইগ্রেন্ট ন নাইতুক তিখলাই তিনিওব जों जतन अ राजनैतिक न पगुई अ फ्लैग टिलाइमान पगुई जों बाहाय गाय कायसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइटकनानै अ आबन बागैनो रंजित देबन साइटकुइ दङ गोबां मा जोंनि सिभिल सोसाइटि बायबो कक सावै दङ गाय सुतरां बसकांनि सालो अ आन्दोलन थागिया अ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरकनो हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो स्रांका बसकांनि सालो जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ तिनि काउन्सिल अफ तिप्रासा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अम कायसा तिनि बिचन्द्रमन लाइबु मांगै दंगाने आसे बररक तिनि फाइलायै वाति मानजागतै इलिगेल माइग्रेन्ट रंनो बांलादेशी रंनो रेख्लायनानै जे स्लोगाननि माने म तैसाकाय नरं निजेनो नुकाने बिबनो चिनि मिडिया तै ताइ आं बिसि कगललिया नरक जतन काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो पैसा ता नट एटेकटा खाइलेदि पार्सोनेल एटेकटा खाइदि पार्सोनेल एटेक खाइलेखाय अनेक हार्ट दङ अब जों बोखावबाय मानि नाय मैया जों खरसा न खमा खालाय मालाया वामति इं थांगो दिनै आं साना मुजुंया
अनेक कौन मा साका आनी फैमिली तम दुस खाइका आनी बसा खरकसा तंगो बुरी बतम दुस खाइका बिन कौन तुमना नखाना आनी बाबू बुरा पसासी बसर बिन कौन तंग तुमना नखाना आनी ताको बुको तम अपराध खाई तिनी मीडिया वो साजा खाना तम खाइका आनी नखुंगनी बररो अबन बगन सानाय थिनांगो जाहाते अमति सालायते अरन मुथांना नुमथोन अमति सालायमानि आं नायो अमति कक जों रुजु सालायमानि पार्सोनेल अटेक खालायमानि मथाकटन अमसुक्ति नंसितुन दिनै आंनि फेसबुक लाय जतननो हामबाय।